आयु नै सेस तो हेलो लोगोफोर वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। तो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर। तो दिनैहाय आङो जा ब्लग लाबोदों नोंथांमोननो, तो नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय लोगोफोर। तो दा साननैसो मा होनगोन बोथोरा जाबायदि गरम, अखा गैयिनि थाखायनो मानसिफोरा माइफोरबो गायनो खोथियाखौनो फोनो हायाखै आरो माखासे हालेवना दोननायफोराबो जाबायदि रानखावजोब्बाय दै गैयिनि थाखायनो गुदुं जाजोब्बाय। ओमफ्राय मा होनगोन जोंहानि फुख्रिया दैयाबो बारा गैया नालाय खमथार, जाबायदि गुदुं जाबाय। ओमफ्राय ना दङमोन, नाफोरा दा थैनो हमदों आरो ना। दिनै फार्स्ट टाइम थैबाय, ओमफ्राय आरो दा बेलासिहालागै थैबावनोसो हागौ लोगोफोर। तो बेखिनियाव आङो दिनैनि ना थैनायखौ माखासे मा ना थैदों आं बेखौनो लाना फैदों। तो नोंथांमोना नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै एसे सापर्ट खालामहरदो लोगोफोर। तो बिदिबा नायलांदो। नाफोरा थैखावलाजोब्बाय जोंना नै। आयु जोंना नै बाजैया लायगासिनो। नै नाया नै देलाय थिखांलाय। आयु नै सेस मैयाबो सारजाबायना, मैयासो ना मालामोन दाखालि हरनांगौमोन। नै नाफ्रा नै लोगोफोर एकदम सेस सेस दैयानो गुदुं जाजोब्बाय, मा जागोन दा। नै गिदिरथारमोन लोगोफोर। इसिनाबो ना मावा, नाया थैखाबाय, बे नायाखै खोमा। दाख्लै ना गोदान हगारदोंमोन बिस्राथ'। मानो हगारब्रबखो होनदोंमोन आङो, थैखासिगोन बिस्रानो। थैयाखै थैयाखै ना नै बेसे बयहाय संनायखौ दोन। लाब्रा अमानो होनो हागोन दालाय। सान्दाया नाया आयै सेस थैबावगोनसो बुथारदोंलै बे दिना। आयै सेरसेयानो जासिगौमोन, सेरसेयानो जागौमोन। बेलाय माला थैखो बिबा, मैयासो ना मासो। नै गिदिरथार। ओइ सना दोन बाहेरायावनो दोन। मानसि सोनाङा जाखो बाहेरायावनो दोनथ'ब्रा इखो। दुबायाव लागोन उनि नाया गाबाय मासे। लाबजोब्बाय फैला। दंबावो ओइथिंजाय सिगां। थाबावगोनब्रा इथिं नैलाय ना। आं दहाय नायज्रांनासो थांदों। मैया बेलासियावनो ओरै फैनायाव मा बेलाय मासे ना मासे होनदों आङो हराव फैनायाव। लोगोफोर जोंना फुख्रिनि नाया सेस, दैया गुदुं जानानै थैजोब्बाय। जोङो ना नायनो थांनो नागिरदोंना जोंहा। फुख्रिनि नाया सेस थैजोब्बाय जोंना। फुख्रिनि नाया सेस। फुख्रियानो मादि जाखो। तो लोगोफोर फुख्रिनि ना थैनायफोरखौ सायनोसै। दैया एकदम दुंखावजोबनानै नायानो बेलथायबाय, आरो दा थैबावनोसो हागौ। दैया लायाबा सुनो नाया बे सान्दा चाइना पुटि, ओमफ्राय बै माबासो दां कमलकाट। बेयो गोथांसो दा बुइसो थैदों। र'
नाया लोगोफोर खादासे जाबाय गिदिर गिदिर ना थैखावजोब्बाय नाया लोगोफोर खादासे जाबाय गिदिर गिदिर ना थैखावजोब्बाय